Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय। दाना आङो फुंजानि ब्लग लाबोलायबाय आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय दायो आङो साहा फुदुंनो नागिरदों आरो ना। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो जोबजासिम। ओमफ्राय जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामनानै हो लोगोफोर। कमेन्ट खालामदो। नायदो लोगोफोर, स्लाइसजों दाउदै। ओमफ्राय नै ओरैहाय साहा फुदुंगासिनो। ओमफ्राय नै ब्रेड टस्ट एवगासिनो दं आरो नै। जानोसै टेस्टिनो। साया गोमो गोदौगासिनो दङ नै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा अननानै नायलांबाय थादो। फुदुंगासिनो दं आरो ना नै, गोमो गोथावनो। ओमफ्राय ओरैहाय नै ब्रेड टस्ट एवगासिनो दङ आरो, माने दावदैजों स्लाइस एवगासिनो दङ जाहैबाय नै। जानोसै टेस्टिनो। सायानो मोननै नै लोगोफोर, नायदोलाय। माने गाइखेरनिखौ बिब'आ लोङा, लाल साहा नांगौ जायो आरो नै। लाल साहा फुदुंबाय ओमफ्राय नै लाफा सायगासिनो दं आरो ना। सानसुआव जानो सायखाबाय आरो। बोथोरा गरम ना, आरो थान्दा जानोसै आरो ना लाफाखौनो। दा बायदियावथ' लाफाखौ बारा मोनबांला नालाय, ओंखायनो बारा मोजां नङा आरो ना। खम जालांबाय, खमायथारबाय लाफाया। एवखांबाय नै, एबार साहाखौ लुनोसै आङो। नै लाबोबाय, लोंनोसै आरो ना आरामसे। गुदुंथार, दांनोबा हालायाखै बारा। लोंखांबाय जाखांबायहाय लोगोफोर, आराम गाहायाव जलायनानैसो लोंदों आं। आइदे नै लोगोफोर, लाफा ओंख्रिखौ संबाय नै। फुंनि साहा लोंखांनानै सानसुनि ओंख्रि संबाय आरो नै। ओमफ्राय नै आलु लेमगासिनो दं आरो ना नै। माबा गथ'फोरनो संनोसैलाय, गथ'फोरा एकदम माखौबा जाया ना, लाफा जाया नालाय, ओंखायनो बिसोरनि थाखाय आलुखौनो संना होनोसै आरो ना। मैगंखौनो माखौबा जायो माखौबा जाया। नै फिसालाफ्रा गेलेगासिनो दं आरो ना, स्कुल गैया नालाय दिनै। नैबे गेदेरनिया दंमोन आरो, ओमफ्रायो उन्दैनिया गैयामोन स्कुला, गेदेरनिया। ओमफ्रायो दिनै गैया आरो, मिथिं दंमोन, ओंखायनो स्कुला बन्द आरो। फ्रि गेलेगासिनोसै। आलु सयाबिन संनो नागिरदों नालाय, ओमफ्रायो गथ'फोरनि थाखाय, बेखायनो आङो मा होनो सयाबिनखौ एसे एवग्रोनानै लानोसै आरो आङो। एसे एवफ्रामनानै लाबाय आङो नै सयाबिनखौ। एबार बेखौ आङो खांनानै दोनथ'नोसै। जिरा एसे हरबाय आङो नै।
आलुखौ हरनोसै आङो हालदै संख्रि होनानै आङो आलुखौबो एसे एवनानै लाबाय आरोना सयाबिनखौ हरबाय नै मोननैजों लगायबाय मोननैजों ओमफ्राय दसे थानानै आङो दै होनोसै आरोना अरे दै होनोसै आङो एबार सयाबिन आलु ओंख्रियाबो मोनबाय नालाय बिदिनो दोननोसै माने इसोरनो रोसि नांगोन नालाय गथ'फोरनो ओंखायनो आं बिदिनो दोनसै आरोना ओंखाम जानो आखाइ सुनोसै फैदो बाबा फैदो सानैबो फैदो दन फैदो ओंखाम जाखांबाय लोगोफोर ओंखाम जानायखौ नङा ओंखाम जानायखौ आङो देखायलायासै आरोना गय लाबो थांलाय बिसिनाव दादामेन मोनाव ना लाबोबाय नै माबायदि गय राननाय सुनांगौमोन सुनानै लाबो माम्बार लाबोलाय सुनानै माम्बार नांलायला बेनो जासिगोनलाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिबा लाखिथ'नोसै बाय गय दं आखायाव दंबावो